गैया नामा? नों जुदि आबैखौ फुसियाब्ला नोंलाय आबैनि फिसालाजों मानो फैदों? नों फैयामोनब्ला मालाय बेलेगखौ लाबोगौमोन, मालाय बेलेगा फुसिगौमोन। दिजि, बे खोथाखौ सोर फोरोंदों नोंनो? मायै, हौवा थैदों होननानै नों आंनि फिसाजोफोरखौ लाबोनानै नों बेफोरबायदि गियान फोरोंबाय थागोन नामा? मादै, आबैजों आं दं। बेबायदि खोथा आबैया मालाबाबो देरनाखै। आरो नों जेबो दा बुंसै, थांदोनो बेनिफ्राय। नों आबैनो ओंखाम संना होआब्लाबो आबैखौ बिनानाव दैजिजों आंजोंनो फुसिगोन। आबै, आंनि आइया माबायदि खोथा रायलायनांगौ नोंजों बेखौ बियो रोङाना दाबो। आरो ना आबै, मामाया जुदि नोंखौ फुसियाब्ला, मामाया जुदि नोंखौ अनाब्ला, आंबो हले मामाखौ अनखाया। मामाया नोंखौ माबायदि खालामो बेखौ आंबो नायबायल' थाखागोन। मामाया नोंखौ जेरैबायदि खालामो आंबो बेबायदिनो मामाखौ खालामफिनखागोन। नायबाय थाखा। नुबाय बिहामजो, दानि जुगनि गथ'फोरखौ थोनलायनो नाङा। दानि जुगनि गथ'फोरनि ब्रेनानो कम्पिउटार जुगसो जाबाय। बिसोरो गावनो सानो, गावनो बुङो, आरो बिसोरो गावनो रोंखाजोबखायो। आरो बिहामजो, नों सानदों आंखौ फोरोंदों। आं मानो फोरोंनो गावनि फिसौखौलाय? आरे, आंहा नोंसोरनि सायाव अननाय गैया नामा? नोंसोरनि मोजांखौ आं लुबैया नामा? सिरि था बुरै नोङो, गासैखौबो नोंनो खालामजोबदों। हौवा थैदों होननानै आंनि फिसाफोरखौ बोजब बोजब लानानै नोंनो बेफोरखौ बुद्धि फोरोंदों। बिहामजो, बे खोथाखौनो नोङो मानो बारे बारे बुंबाय थाखो? आं जेरै नोंसोरजों फुसिजानो हास्थायो, नोंसोरबोथ' नोंसोरनि फिसाजों फुसिजानो हास्थायगोन ना? आंबालाय गावनि फिसालानि फिसाजोखौनो बेबायदि गाज्रि बुद्धि फोरोंग्रा एथ'ग्राब गाज्रि होमबा? आरो मा, आंखि गावनि फिसानि संसारखौ गाज्रि जाजानायखौ हास्थायगोन मा? नों दे बेबायदि खोथा बुंबाय थाबाय। आबै, मामानियाव गियाना एसे खमखालै, आं मिन्थिखायो। आबै दैजि, बियो नोंनि जोनोमगिरि बिमासो। बे नोंनि आइ। बिमाखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हामा आबै। दिनैनिफ्राय नों जेबो दाबुं बिमानि सोमोन्दै, जागोन ना आबै? आबै, मोजां आरो गाज्रिखौ सायख'नानै लानो थाखाय आंबोथ' देरबायना। सोर मोजां सोर गाज्रि बेखौथ' आं मेगनजों नुबाय थादोंना। आबै, गाज्रिखौ गाज्रि बुङाब्ला गाज्रिखौ मा मोजां होननानै बाख्नायगोन नामा? बिनानाव दैजि, नोंनि आइया जोबोद रागा जोंबाय नोंखौ। नों जेबो दा बुंसै, सिरि थादो। र' गथ', फैल' नोङो। आंनो नोंखौ जोनोम होदों आरो नोंनो आंखौ बेबायदि जावदों। नोंजों लाजि फोनांजानो, नोंजों जावजानोसो आं नोंखौ जोनोम होदों ना? फै नोङो, हारसिंल' नोंखौ लोगो मोनथों। नोंखौ नोंनि खानायखौ साबथिना बोनो हायो ना हाया आङो? आबै दैजि। मा आबै? आरो नों आबै इसा, नोंसोरनि बिमाफोरा आंखौ थैजासिम फुसिगोन ना फुसिया? बिसोरबा मा सानदों बोरै मिथिबावनो? नाथाय आबै दैजि आरो आबै इसा, नोंसोरनि बिमा बिफाया आंखौ फुसियाब्लाबो, आरो आंथ' सानसे बुरैलांगोन। जेब्ला आं बुरै जालांगोन अब्ला आं मेगन नुवा जालांगोन, अब्ला आं थाबायनो हाया जालांगोन। बै समावल' नोंसोरो आंनो ओंखाम होफैनो दाबावगार, आरो आं मेगन नुयि समाव आंखौ बाहेरायाव लांलाय लाबोलाय खालामनोल' दाबा। नोंसोरनि बिमा बिफाया आंखौ नायखानाय नङा, फुसिखानाय नङा, बेखौ आं मिथिखाबाय। नाथाय नोंसोर फिसौ सानैयानो आंखौ नायनांसिगोन। आबै, नों मेगन नुयि समाव आं नोंखौ आखायाव हमनानै दैथिंगोन, आरो नों थाबायनानै जानो हायै समाव आं नोंनो जायगायावनो ओंखाम लाबोना होफैगोन। आबै, आंथ' नोंनो खोथा होखादोंना, आबौआ आंखौ मोजां सासे मानसि खालामनानै गालांबाय। आबौखौ थेंकिउ होनो थाखाय दा आबौआथ' गैला, बेनिखायनो आबै आं नोंखौनो थेंकिउ होगोन। नों जेबो जिंगा दासै आबै, नों जेबो जिंगा दासै। नों बुरै समाव ओंखाम ओंख्रि जानो हायाब्ला आं नोंनो आपेल, आंगुर, थालिर, नोंनो मोजां मोजां जाग्रा फिथाइ सामथाइफोरखौ होफैगोन। आबै, थांनानै थासान्दि आं नोंखौ सिबिगोन। आबै, नों बिबै नङामोनब्ला
दिनै बाबा जोनोम जानाय नङामोन। नों बिबैया नङामोनब्ला दिनै आंबो जोनोम मोननाय नङामोन बे न'खराव। आयै आबै सना, आंनि फिसौफोर, नोंसोरो दि एथ'ग्राब बुजिना आयु, बिमा बिफायालाय मानोथो बिदि बुजिनो गोरों जायासै? आबैमोन, नोंसोर जेरै बुजिदों, नोंसोर जेरै अनख' बेबायदिनो जुदि नोंसोरनि बिमा बिफायाबो जायोमोनब्ला आं दिनै हौवा थैजाखांनानैबो बेबायदि गाबनो गोनां जानाय नङामोन। दागाबसै आबै, जों दङ जों नोंखौ नायगोन। दे फिसौफोर, नोंसोरो उन्दुहैदो आरो नोंसोरनि बे आखायाव लानाय जिनिसफोरखौ टेबुलाव दोनदो। आं गोसो जाब्ला जासिगोन। नोंसोर उन्दुहैदो थां, दायो थां। आबै, नों जेराव उन्दुयो जोंबो बेयावनो उन्दुगोन। दैजि आबै, आंखौसो माबा माबि गाज्रि बुद्धिफोरखौ फोरोङो होननानै बरनाम होयो। नाङा आबै, नोंसोरो नोंसोरनि बिमा बिफाजोंनो लोगोसे उन्दुहै। बुंग्राया बुंबाय थाथों आबै, नों जोंनि बिमाजों समान बिबै। फिसौफोर, आबै, जोंबो उन्दुनो ओंखारबाय। नोंबो उन्दुदो, जोंबो बेयावनो उन्दुनोसै। नोंनि सेरावनो जिरायनानै जों उन्दुलांगोन। नोंखौ बोरै हारसिं दोननो आबै? जों गैयाब्ला नोङो गाबखोमाबाय थागोन। बेनिखायनो जोङो नोंखौ हारसिं दोना। आबै, उन्दुनोसै, नोंबो उन्दुदो। आयै आंनि सना हिरा फिसौफोर, आंनि फिसालानिख्रुइबो, आंनि बिहामजोफोरनिख्रुइबो नोंसोरसो बुजिनासिन। फिसालानि जायगायावनो होन, बिहामजोनि जायगायावनो होन, गासैनि जायगाखौबो आबै सना नोंसोर सानैयानो लाजोब्बाय। फिसौनि जायगाखौ रावबो सेना लानो हाया। फिसौआ फिसौखा। फिसौफोरासो न'खरखौ गोजोन होयो। फिसौफोरासो न'खरनि थांना थानायनि सिमां। बिफा, नोंनि आंनि जोनोम होनाय जों सानैनि थैनि फिसा हौवा सानैफोरा आंखौ नायफिनाखै नों थैना थांखांनायनि उनाव। नाथाय बिसोरनि थैनि हिन्जाव फिसा सानैफोरासो आंखौ दिनै जोथोन लाबाय। बिफा, नों नुहुरदोंना नोंनि फिसौफोरा आंखौ बेसेबां जोथोन लादों? नों आंखौ जेरैबायदि जोथोन खालामोमोन बेबायदिनो नै आंनि फिसौ सानैया, नोंनि फिसौ सानैया आंखौ जोथोन लादों। जागोन दे, नों बुंनाय बायदिनो जाथोंसै। सोरांस्रि, आं हाबनो हागोन ना? ओह जोमै, मानोथो सोंलायनो गोनां जाखो? हाबफै। माबाफोर गोनां खोथा रायलायबाय थादोंमोन नामा? जेबो नङा दे जोमै, रायलायनायालाय रायलायदोंमोन। बेयो उनाव जासिगोन। ओमफ्राय मा खबर? देरहा आरो सोरांस्रि, नोंसोरो मिथिया नामा? आया मा इसेबां गाज्रि? जोमै, फंफ्रोमबो खोथायावनो नों आइनि खोथाखौ मानो लाबोयो? आइया एथ'ग्राब गाज्रि नामा नोंनि नोजोराव? जोंनि नोजोराव आइया एसेबो गाज्रि नङा। नों मानो आइनि खोथाखौल' गाज्रि बुंबाय थायो? आरो दाबा मा बुंनो नागिरदों? नोंसोर फोथायनाय नङा देरहा आरो सोरांस्रि। मानो होनोब्ला नोंसोरो मालाबाबो थि टाइमाव लोगो मोनहैयाखैना। नै दासो आं बिसोरखौ लोगो हमनानै फैदों। मिथिगौ सोरांस्रि, नोंसोरनि फिसाजोखौ आरो जोंनि फिसाजोखौ लानानै बुरैया गोबां बायदि गाज्रि आखुफोरखौ फोरोंगासिनो। जिफोर आखुफोरखौ जों हास्थाया, जों लुबैया, जों एसेबो मोजां मोना, बैफोरबायदि खोथाखौ बुरैया लाफा एथ'ग्राब गाज्रि फोरोंगासिनो। हा जोमै, नोंलाय माथो खोनाबोखो? आंनि फिसाजो आंजों मालाबाबो नांलायफेरामोन। नाथाय बै बुरैजों दिनै सानसे थागासेयावनो बियो आंजों नांलायनो हमबाय। मिथिगौ सोरांस्रि, आइया मा फोरोंनानै दोनदों? जों माने नोंसोर हौवा हिन्जाव आरो जों हौवा हिन्जाव, जोङोनो गाव बुरैखौ फुसियाबाथाय नोंसोरबो नोंसोरनि बिमा बिफाखौ फुसिफिननाङा होननानै फोरोंदों। ओरैबायदि सालु बुरै बियो। जों गावखौ फुसियाबानो जोंनि फिसाफ्राबो जोंखौ फुसिफिननो नाङा। बेबायदि सोरबा फोरोंनो हायो? सासे न'खरनि बुरैसा बिमा जानानै बियो मोजांसो फोरोंनांगौ, बिनि साननाय हनाया मोजांसो जानांगौ। नाथाय बियो बेबायदिसो फोरोंदों। आइया मालाबाबो बिदि फोरोङा, आं मिथिगौ। जोमै, आइया बेबायदि फोरोंगोन जानो? आंथ' बेबायदि दे फोरोंगोन आइया आं साननो हायाखै। जोमै, ओइ जोमै, नै बिथिं फैलाय। जोमै, हनै नोंना हौवाया फैबाय। हौवाया लिंहरदों, थांदो थां हौवाजों। माहाय सोरांस्रि, एसेबो नों गोसो होआ मानो नों एसेबो दायथ' लाया?
जोंनि फिसाजोखौ दे बुरैया गाज्रि खालामसिगोन। मानो बेबायदि गाज्रि हगारनो गोसो जाबाय नामा फिसाजोखौ? जोमै, आंनि गोसोआव बुंदों आइया बेबायदि फोरोंनाय नङा। आरो जोमै, नों एसे साननानै नायलाय, आफा थैजाखांनायनि उनाव आइनि गोसोआ माबायदि दुखुआव दङ। रावबो आंनि खोथाखौ खोनासङा, रावबो आंजों लोगोआनो गैया। जोमै, नोंखौ रावबो हारसिं खालामाखै आरो खालामनायबो नङा। नों साननानै नाय, आफा गैयैनिफ्राय आइया माबायदि दुखुआव दङ। आइनि दुखुखौ नों जुदि हमहरनो हायाखैब्ला बे एखे सिन्ताखौनो नों गावनियाव खालामलाय। जुदि नोंनि हौवाया थैनानै थाङोब्ला नों माबायदि हालोदाव थागोन बेखौ सानहरलाय। जानांगौ आइया फिसौफोरखौ बेलेग बाथ्रा बुंदोंमोन, नों खोनाहैबाय गुबुन। आइया खिजानि सिन्ता नांदों, हौवाथ' थैबाय, आंनि फिसाला सानैया आंखौ फुसिगोन ना फुसिया बे खोथाखौ साननानै बियो जानांगौ गावनि फिसौफोरजों सावरायदोंमोन। नों बेखौ गुबुन खोनाहैफ्लांबायदां। जोमै, बारा खर' दासा। आइया दा जिंगासिदों, हौवा थैनानै थांबाय, फिसालाफोरा जोंखौ नायगोन ना नाया बे मोनसे सिन्ता हाबदों बेनि मेलेमाव। खोनादोंना जोमै? बे थैनो रोङै हौवायाबो बबेयाव थाङो आरो गाबज्रिफैबाय थायो। मा जाबावगोनसो मोनबायहाय आं बिफा। आइया मालाबाबो बिदि बुंनाय नङा। आं मिथिगौ जोमैया ओरैनोबा एसे एसेयावनो गुबुनसो बुजिखायो। मा नों बुंलाय देरहा, नोंनि गोसोआवबो बुंदों नामा जे जोमै बुंनाय खोथाया सैथो? जोमैया गाव फुसिनांजानो गिनानैसो बेफोर खोथाखौ दिरुनग्रोखादों। आइया दि बेबायदि बुंगोन गावनि फिसौफोरनि सायाव, आं बेखौ माब्लाबाबो साननो हाया। आंबो बेखौनो सानदों। हा फुसिनो गोसो गैयाथाय गैया आरो फुसियाबानो जायोना, मानोथो नंबां जाबां खोथाखौ ओरैनो दिरुनो। ओरैनोब्लाबो गोदो आफा थानाय समावबो आं बुंखायोमोन आफा आरो आइखौ आंनो फुसिगोन। आरो बेसेरा बुरै जाबोबाय, बे आइयालाय बे बुरै समाव मा बेसेबां ओंखाम जानो बेलाय बेसेरा, होबा जागोन होआबा थागोन। सासे मानसि फुसिनायखौनो एथ'ग्राब गिदिर बिबान साननानै लाबायना बेबो बुरै मानसि। थेवबो आं इसाखौ खनसे लोगो हमनानै सिरियै सोंखोमागोन, नंमारगौना नंमारा खोथाया। बोरैबा नंगौबो जानो हानायदां। र' आं इसाखौ लोगो हमहैनो, बेखौ लिंनानै सोंनो। हाय नायगिरि लोगोफोर, माब्रै दं? गासैबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर? आंबो जोबोद मोजाङैनो दङ आरो जेब्लायबो मोजाङैनो थागोन। नोंसोरबो मोजाङैनो था। आरो नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना नायनानै माब्रै मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो, मोजां मोनदों ना मोना। आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै आरोबाव खनसे लाइक थुनानै होदो। आरो जुदि सोरबाफोर दाबोसिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। नोंथांमोना जेब्लायबो जेन आंखौ बेबायदि अनगोन, अनसायगोन आरो आंखौ बेबायदि सापर्ट खालामगोन आसा थाबाय नायगिरि लोगोफोर गासैनिसिमबो। गुड नाइट गासैनिखौबो, बाय बाय।